खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिथिगौ आपार आसामाव थांनाय हप्तानै सिगां माबोरै दैबाना जादोंमोन आरो बै दैबाना जानायाव माबोरै इउटिउबारफोरा डनेसन लानानै बा गावनि फैसाजोंबो किसुमाना थांनानै बेयाव हेल्प खालामहैदों मानसिफोरनो जि नांगौ जेसांखिनि गावनि सक्षम जेसांखिनि गावा हागौ एसांखिनि गावबा गाव हेल्प खालामलायदों आरो बेयाव जोंनि मुख्यमन्त्रिया बिथां हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे मानो डनेसन लादों मानसिफोरनिफ्राय बेफोरो लासिं सिंनि बाथ्रा आरो मैयासो बियो फंसे बाथ्रा बुंबावदों जे जायफोरा डनेसन लादों आरो जायफोरा फैसाखौ मोजाङै बाहायाखै जोङो बै इउटिउबारनि सायाव नोजोर लाखिगासिनो दङ बिसोरो फैसाखौ मा खालामदों मा खालामाखै खोब मोजां बाथ्रा आं मोजां मोनदों नोङो बेफोरबायदि जानाङा खिन्थु सरकारनि जायफोर किसुमान भ्रष्टाचार जायखौ माने करापसन होनो बै करापसनफोरखौ मानो हिसाब लाया बिसोरो जोंनि सोरबा गरिब मानसिफोर हयथ' खोब लादोंबा बेसेबां सोरबा 1 लाखफोर हयथ' जमा खालामदों बा बिनिफ्राय 50,000 खरसा खालामनानै मानसिफोरनो हैदो 50,000 गावा लाखिदों नाथाय बै 50,000 जों बियो जेबो गेदेर मानसि जाया जाय मोजां गोसोनि मानसि बियो डनेसन लानानै जेब्लाबो बेफोरबायदि खामानि मावा नाथाय बे पलिटिशियानफोरा जाबायदि करापसन मावो बै पलिटिशियानफोरनियाव जाबायदि किसुमान फान्ड दिखाङो बिसोरो रिलिफ फान्ड जेरै जोंनि आसामावबो मुख्यमन्त्रिनाव दोङो रिलिफ फान्ड मोनसे प्राइम मिनिस्टारनावबो दोङो PM केयार फान्ड बैफोरनि हिसाबखौ सोर होयो PM केयार फान्डआव थांनाय 2023 लागि 6,000 crore रां बिथांनाव दंमोन आरो दासिमबो बे बोसोरनियाव जेबो हिसाब निकास गैया बा बिसोरो कुनु दिन बेफोरबायदि हिसाबखौनो होआ जे बिसोरनि रांखौ बिसोरो मायाव खरसा खालामदों मायाव खरसा खालामाखै बे हिमन्त बिश्व शर्माखौनो आं बुंनि इमान गोजौआलागै थांलायला जोंनि आसामनि बाथ्रायावनो आं फोजोबनि बे हिमन्त बिश्व शर्माया दि इमान गेदेर गेदेर बेनार लगायना पस्टार लगायनानै इलेक्सन गेलेयो बैफोर फैसाया बबेनिफ्राय फैदों सोरबा बिमा बिफाया हरदो बिसोरनो बेफोरो जोंनिनो फैसा आरो इन्डिपेन्डेन्ट डे फैगासिनो दङ बेयावबो आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा आं खोन्थानो नागिरदों बे इन्डिपेन्डेन्ट डेआ मानि थाखाय नोंथाङा दिनै सोरबा मन्त्रि मिनिस्टारनि मेगनाव नायनानै नोंथाङा नोंथांनि अधिकारखौ बिनो हानाय साहस दं नोंथाङा सोरबा पुलिस गेदेर अफिसारनि मेगनाव नायनानै नोंथाङा नोंथांनि लामानि अबस्था बा नोंथांनि जि स्कुलनि अबस्था बेफोरो नोंथांनि अधिकार आरो नोंथाङा बुंनो हानाय मोन्थाय दं नाथाय नोंथाङा माब्लाबा बुंनो हागोन हाया मानि थाखाय नोंथाङा गियो आरो जेब्लासिम भारतआव बेफोरबायदि मानसिया गिनानै थागोन अब्लासिम जेब्लाबो बेफोरबायदि इन्डिपेन्डेन्ट डे मानायनायनि कुनु अर्थ गैया इन्डिपेन्डेन्ट माने मा सासे हिन्जाव मानसियाबो सासे उन्दै गथ'आबो हर गेजेराव लामा गेजेरखै गियालासिनो थाबायनो थांनाया जाबाय इन्डिपेन्डेन्ट बे जाबाय नोंथांनि अधिकार बा नोंथांनि सन्मान जिथु नोंथाङा बेफोरबायदि मोनसे हादोराव थानानै नोंथांनि सन्माननि थाखाय नोंथाङा बा सोरजोंबा जेमान गेदेर अफिसारानो जाथों बेजों रायज्लायनो हानाया बे जाबाय मोनसे सन्मान मानोना नोंथाङा बे कान्ट्रिनि सासे नागरिक आरो बिनि थाखायनो आं बुंनो गिदिर दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाबायदि बाथ्राफोरखौ बुंदो बेफोरो मोजां नङा जोंबो बुंनो हागौ बा जोंहाबो बुंनायनि मोन्थाय दङ जोङो कुनु दिन नोंथांनि न'आव थांनानै नोंथांनि फिसाला फिसाजोफोरा मानो फरेनाव फरायहैदो नोंथांनि फिसाजो फिसालाफोरा मानो सरकारि स्कुलाव फरायाखै जोंथ' बुंनो थाङाखै दिनै दै बानाया फैदो नोंमारगो बेखौ रावबो होबथानो हाया खिन्थु किसुमान नोंथाङाबो बेबस्था खालामनांगोन मथारिफोरखौ मानो मोजां खायाखै मानो दैया फट'नो फैनानै मोनसे गामियाव हाबनानै इमान बिशाल मोनसे गेदेर खैफोदाव खोलैदो दिनै मानसिफोरनि न' दुवार गैया नोंथाङा मानो इमान लेटै बै जायगायाव मोनहैदों इउटिउबारफोरानो एख' गैयालासेनो किसुमाना फिसा फिसा इउटिउबार निजा गारिबो गैया बिसोरनो बै जायगायाव इमान थाब थाब गारि भारा लानानै माइरं बस्ता लानानै मोनहैयो नाथाय सरकारनि बुस्थुआव मानो मोनहैया अथ'स' नोंथांमोननि सिगाङाव इमान साख्रि आला मानसिफोर दङ इमान डिपार्टमेन्ट दङ मानो मोनहैया बेफोरखौ नोंथाङा
होबथानो गोनां बा नोंथाङा बेफोरखौ तदन्त खालामनो गोनां नोंथाङा दायित्व गैया। नाथाय बै इउटिउबार 72 इउटिउबारनि सायाव माने नोजोर होदो होनना बिथाङा निउसाव बुंदों। आं बेनिखायनो बे भिडिअखौ लाबोनो सानदों आरो दिनै दा हरनि 11 o'clock जाबाय। बे बाथ्राखौनो सानै सानै आङो सानदों जे गाबोन बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाबोगोन होननानै। दा आङो हर गेजेराव बे भिडिअखौ शुट खालामदों। दिनै इउटिउबारफोरा थांनानै बबेनिफ्रायबा जायानो जायाथों एसे एला रांखौ डनेसन हरनायखौ बिथांमोना बुथुमनानै जेरै हागौ मानसिफोरनो न' दुवार खानानै हैदो। माने सरकारनि मानसि गैया बेफोरो, बा सरकारा मोनसे बेफोरबायदि टिम बानायनो हायामोन जे फाय सेंग्राफोर ओरैनोसो दोङो नोंसोरनो हाजिरा होगोन नोंसोरो फाय ज' लोगो नांनानै गामि गंसेबाबो जोङो न'फोरखौ लुनानै होनि खमसे खम थाथावनो हानाय। माबोरै न' गंसे आसामनि गामिफोराव लुनाय जायो बेखौ आं खोब मोजाङै मिथिगो। दाउ फाननाय, अमा फाननाय, बोरमा फाननाय फैसाखौ थाइसे थाइसे जमायनानै न'खर गंसेया न' गंसे खायो। बेबो हानि बेरा लुनानै खुनु मथे सिमेन्ट खुन्था होनानै सायाव टिंपाट होनानै न' गंसे लुयो। बेसेबां सिमां हाबनानै थायो बे न' गंसेयाव, बेसेबां मानसिनि आसा थायो बे न' गंसेखौ लानानै। दिनै बै न' दुवार गोजावलांनानै बोरमा अमा माखै थांदों मायाव थाङाखै जेबो खबर गैया। आरो नोंथाङा बै इउटिउबारफोरा फैसा लानानै खरसा खालामदोंना खालामाखै, बे इउटिउबारफोरा फैसाखौ मा खालामखो बेफोरखौ तदन्त खालामगोन नोंथाङा। जायखिजाया आं एक्सुवेलि बिराद गाज्रि मोनदों बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनानै। आंथ' रावनिफ्रायबो डनेसनबो लायाखै जेबो लायाखै। नाथाय जायफोरा लादो बिसोरो खुनु पागलथ' नङाना। इउटिउबारबाबो बा इमान लुभियाबो इउटिउबार जानो हाया। बिसोरो जि एसे रां खांदों हयथ' गावनि खरसाखिनिखौ लाखिनानै गावहा खरसा खालामखादोआनो। आरो बै पलिटिसियानफोरा ओरैबायदि गोसोनि मानसिना गावसोर जाबायदि बिसोरो बयखौबो बिदिनो सानो। आरो बिनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा दिनै बुंनो साहस मोनदों। जायखिजाया भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना लाइक कमेन्ट्स खालामबानो जाबाय। आरो लोगोसे लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।